लानानै फैखाबायानो मालाय खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog टिउसन थामखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजियाव फगवान नाय महरना सोनाफोर दा मुगैनिफ्राय ब्लग्सफ्रा जोबोद नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं ओमफ्राय सोनाफोर जास्ट दानिसो सफैदों बिराद मोजाङै मोजां सफैबाय जेने थेने गरमाथ' गरम बुंस'हाखाया जाब्रा जुब्रा खामानि मावनानै हप्तासे माखासे जि सुस्रांखांनानै सोनाफोर आंबो दुगैनानै लागनो हाबाय आरोना अबस्था टाइट जाबाय नै सानसे ओंखाम जायाखै दिनै मोलोंलों नुलायबाय आरोना आंखौ मा होननानै बुङो गुवाहाटियाव बे नास्ता खालामनाय देखायनायल'सो बेनिफ्राय ट्रेनावहाय बिदिनो मा होनो बेखौ थालिर एसे सोरबा केक एसे बिदि जानानै दिन आरोना ओमफ्राय बिफाया बिदिनो रङियायावहाय ओंखाम लायनोसै नामा आं होनदोंमोन नांला ओंखाम गथ'फ्राबो जानो बाबायनो आरो आंबो गोसो गैला नालाय जायाखिसै फैनानै ओमफ्राय बिराद उखैबोबाय आरोना ओमफ्राय बेबायदि सानबाय आङो जायालासिनो थानानै मानसिया एसे हामबाबो जासिगोन जाबाय हानाय नङा दा सानसे जायाखै दा मोनायाव बुद्दां जागोन आरोना ओंखायनो हामासै सोनाफोर ओमफ्राय दा खामानिफ्रा जोबस्रांबाय साफा सुफा खालामस्रांजोब्बाय आंबो दुगैनानै लास्रांनो हाबाय बेनिफ्राय मोनानि जानाय दालि आलु भाजा एवनानै जालाबायनोसै थाबथां सुथां उदै ओमफ्राय गेन्द्रि दङ जास्ट बान्दाराल' रानदों आरोना सोनाफोर सोनायलांबाय थादो बिदिब्ला मैयानि फिसाजोखौ फुनानै लावनायनिफ्राय दिनैसो ब्लग्सखौ स्टार्ट खालामनो रोंफिनबाय आरोना आङो नायदो ओमफ्राय गरमा हालोद टाइट आजादि सानैसो एसियाव थानाया दा गरमाव हेस माने फैनानैथ' ओरैबायदि खामानि जाबायना फुंनिफ्राय ब्लग स्टक जेबो लानो हाया नै जि जोम सुनाय मैया माखासे सुनाय बैथिं दं माखासे थिखांबाय हे प्रभु दासो थांनानै फैबाथ' एकदम जि जोम बजे जाजोबोना आरो मोदोमफ्राबो लरहायो मालाबाथ' सानो आङो खामानि बरहा जाफिनबाथाय मा खि मोनजानो थांनायमोन होननानै फिर गोसोखांफिनबाथाय लाबबो मोनो थाङाबा बहा नुनोमोन खस्थ' खालामाबालाय बहा जानो होननानै आरोना फुङाव दुगैखांबाय थेवबो गोलोमफ्रुदेहा ओमफ्राय नै ओरै बिथाङा सानथाम जाबाय नोंसोर अमा मोनजायो होननानै अमा लायनानै होबायानो नै गाव दहाय फुङावनो रुनानै सान्दुङाव फोरानदोंमोन आरोना दंबावो गोजौआवहाय लादों आं रेडि ओमफ्राय दालि संनोसै टाइमा ओमफ्राय 12ता जालायनोसै आरोना सोनाफोर ओरैबादि जारलाखा ओमफ्राय सुखु थांगासिनो दिना टिकेट दानखानाय थांबायानो आरोना बिथाङा दिनै टिकेट दाननानै लाहैखानोसै आं होननानै ना नोंसोरबो थांफानो होनबाय थांफानोथ' सोलाबा आदा टिकेट दानायखौ नुबा गाबनो ओंखारगोन स्टेसनाव थांबाथाय मोनबोगोन ना मोनबा खनसेसो जाफिनो मानसिखौहाय टिकेट दानहैबायानो सोनाफोर सुटियाहाय एबार एसे गोबाव थेवबाबो दाननानै लाखाबाय आरोना सिटफ्राबो कनफार्म जाहैया दाख्लैबो जिबायदि खस्थ' एसे फैदों खस्थ' माने पार्सेल रोगाग्राफोरजोंसो फैदों जाहैदों रुमावहाय टटकालाव दाननाय नालाय सिट मोनाखै ओंखायनो दा दानखाहैथारबाय आंबो ओमफ्राय दानखाथारदो दे खस्थ' मस्थ' मानो थांबाय थानो होननानै आरोना ओमफ्राय गोसोआव खें मोनफिनबायानो आंहा थांनायनि टिकेट दानखाबाय नालाय समा दंबावो बे टिकेट दानखानायखौसो गोसोआव थाबाय थासिगोन आं नोंथांमोननो खिथाथ'ला दे सोनाफोर नङाबा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे एसे टेनसन जाफागोन ना ओमफ्राय ओंखाम संनाया मानो एफाबां देरि जाखो होननानै बुङोब्ला एसाइनमेन्टनि सिथाबलियानो दाबो जोबाखै आरोना बिना ओमफ्राय बेखौनो गावखौ सिथाबफिनो बिमाखौ 1 सेकेन्डआवनो लिंहरो फैथ'लाय होननानै मा सानसि मोनदो बदमाइस बे सासेया दासो उन्दुदोंमोन सिखारबायानो नै जेबो जाया आरो ओरै सान्दुङाबो हुथादों नालाय ओंखायनो आसार लांग्रा मानसिफोरानो दाबो जइन जाया आरोना ओंखायनो हाथारला आङो बाराबा जाख्रुबनानै दोनसिगोनसो आङो नै फोरानस्रांदों गाफाफोरखौहाय ओमफ्राय बै थिंनि सायाव बेदर गोरान दं सोनाफोर फोरानगासिनो दं आरोना उनाव देखायसिगोन आं थांथ'ला गरमाव दासो हाननानै लाना फैदों एवनो आन्था एसे सेस ओमफ्राय नै गोलोमफ्रु फिसाजोआबो बाजाबायसो आरोना माने बिसिनायाव उन्दुनो लेंबाय थादों बेस्रा ओमफ्राय आं दा उन्दुफानोबो हाया मानो हाया 12ता जालायबाय संनायबो टाइम जाबाय बिफायाबो ट्रेन स्टेसनावसो दंहैयो होनबा मा बुंनो सोनाफोर नायदो बिमा बुरैनि हालोदा दसेनो आराम दसेनो हारामसो आरोना एसे फेन लागायलायबाय नै फिसाजों जुनैनो गरम फुरजोब्बाय गावबो आरो सोनाफोर आंना मोनसे नियम दङ ओइयाव थाबा बेयाव बिराद गरमदां बैयावसो मोजांदां आरो बेयाव थाबा बैयावसो मोजांदां सानग्रा नियम दङ आरोना गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरनाया बेबायदि टाइपनिसो मैया दाख्लै गुवाहाटियाव थाबाय क'क्राझाराव एथ' गरम नङादां सानहरबाय आरो दा नैबेयाव थालायबाय क'क्राझाराव गरमानो हेसपेस जाजोब्बाय गामियावसो बारा गरम नङादां सानलायबाय आरो गामियाव थांबा आरो उमुगावसो थान्दादां सानलायगोन मा होनना बुंदो गरम बोथोरखौलाय ना गरमाव हले बिराद गरमलै जेरावबो मा गुवाहाटि मा सौहाटि सब गरम गरमनि गेजेरावनो संनाय खुंनाय लागोनसै नै गावथ' जाखाया फिसालाजों आंजोंल' गावखौ मा जागोन होनना बुंबाय गावबो ना जायोबा नाफोर लाबोदो ज' जानोसै होनबाय आंना दा जागोन थाइबें खाजि लांनानै जागोन आंसो होनबाय आलु एसे होबाय नै दहायनो सोमना दोनखादों गेजेराव हाखावबाय लेमनो टाइम गैला आरोना आरो फिसा आलु
न'सिनिफ्राय मोनबोनायसो दाख्लै लकेल आलुसो दालिया जाबायानो ओंखामा मोनखाबाय मोननायालाय एसे बारबा बारनाय बिफां सिंफ्राव एसे मोजां मोनो आरोना एसे बिलाइ मावदों नै गैया दसेनो मावला दसेनो थाथ'लायसै माथो बिलाइयानो थेवबो एसे मोजां मोनो हजोंहाय बिदि बारखौनो मोननाय मोनथाराखै आङो एकदम बाराद्राय बोरैबा मोनथारदों आरोना ओमफ्राय नै दहायनि जि जोम सुनायफ्रा अयथासार सान्दुंना स्रेम स्रेम रानस्रोजोब्बाय लांफैनोनो मोनाखै आङो दा उन्दै लानानै बेखौ हानहैनांगौबो सान्दुंआव है बाददे उन्दैफ्राबो एसे सान्दुंफ्राव अयफास जानांगौ रानस्रेमलायनाय ना बांगाल गथ'फ्रालाय बोरैथो सान्दुं गेलेयो सरब गुदुङावनो बिदिसो होननानै बुंनांसिगोन जों उन्दैनिफ्रायनो एसे नाजुक नाजुक खांबोयोना ओंखायनो जोंना एसे एसेखौनो गाबख्रावबायनाय दुरबल जायो आरोना उन्दुलांबाय बेस्रा नै बिफायाबो दाबो सफैया नै गैलाहाय अबस्थाया गुदुं जाथारबाय जिफ्रा दायो एसे खननोसै आं एसे सुबाथाय आरोना एसेयावनो बिथिङाबो सफैबाय मा लाबोदों नायसो मा लाबोदों आइसक्रिम मोनजानोसै गरमनि मैयानि दिनहैनि स्र' जोबलायबाय जि सुनाया नायदो लानानै फैखाबायानो मालाय गावनि मालाय गावनि थांफिननांगौखौबा एकदम गथि गथि दाननानै लाबोखाबाय खर' गरम मोनबायानो आरोना आंहा ओमफ्राय आइसक्रिम लाबोनायसो सान्थि खालामना लानोसै आङो दिमागखौ थारिखखौ दाखिजाथ'सै आंनो दानो खर' माथाया गाज्रि जालायगोन आंना बाराबाथाय आंना मालायफोरना थिखि दासो थांलागा खाथि खाथि सौहैबा बांसिन माने मा जायो आं मिथिया खिन्थु आंनाबा बारा रागाबो जोंजों खालायलाङो हेबफ्रांनोसो गोसो जालायलाङो आरोना एखमबा समावहाय होनखायो आंखौ थांलागा जाबाय हेबखासिगोनसो नामा नों आंजों होनखायो हेबनोबो नायखायो दालाय एसे नोंहालाय मानोथो एफा थिखि दानानै लाबोनांगौ दा मोनबाय जागोन बियो जाहैगोन सिट जाखाथारबाय सिट जाखाथारबाय बेसेबां लाखो बे बहुद दाम होनो 4,900 होद मा खोनाफेराखै एफा दाम मोनसै नों टिकेटआ दे एसे आराम लानानै थांदो बेबो गरमाव डिउटि हैखागोन ना र' एसे टाइम नांबावो गोलावनिखौनो दानखादों आरोना ओमफ्राय आं आइसक्रिम दानानै लागानोसै एसियाव नङाबा फेसियाव थांसै नोङो जेनेरेलाव जेबो नोंलासो ना फै माथो खालामनो फैबाथाय थांफिनखानांगौ बिसिना बहाथो थाबाय थानो मोनो ओमफ्राय ब्लग्सखौबो आं गोलाव खालामला बिराद माने गरमजों हालत टाइट जाबाय आरोना आइसक्रिम दानानै एसे सान्थि खालामनो लांसै बेजों लोगोसे ओरैबायदि रायो आंखौ पेथेर हा ब्लग्सखौ खालामबाय बिजायथ' होनांगोन ना मादि बारा थुफुनाङा जोंनि आलुखौ गावथ' जाखाया दा आलुखौ थुफुनानै होजोबगोनसो रायबाय आंखौ पेथेर रायलायबाय थानायनि गरमाव आरोना दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय एकदम माने एसे जाब्रा जाबाय आरोना मोजां देखायनायासो स' खनसे मिनिमाम हाजोजों आं नोंहालाय नै सासे रेडि सलिड बडि हाय बय सलिड बडि नालाय दामफ्ला बडि स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय